नोंसोर मा सानदों हो आंखौ मा सानदों? Hei, देब्रा जारो जोंलाय नोंखौ मा साननांगौ एसेबां गावहा गुफुर गावदांदांथार आरोथ' नायबाय थाथावथाव अनबाय थाथावथाव हो? ओइ हिगार आंनि आखिया हिगार आरे रे जोंलाय नोंखौ बोरै हिगारनोब्रा हो बोरै हिगारनांगौ थुखादोब्रा जारो जोंखौबो नोंनि फ्रेन्ड साननानै लाबानो जाबाय ओइ दा होख्राव गोनां मिथिबायना हिगार नोंसोर आंखौ मा खालामनो सानदों बेयाव? सोर थ'खोनानोब्रा नों होख्राव मालाय अखाजों हालायलांसै बोरै गबावनोब्रा हो जाम्बिया एसे मोजां जों वाट्सएप नाम्बार बिबाय नों हरबा मा जायोब्रा जोंनोलाय नोंसोरनो वाट्सएप नाम्बार हरनो मा जाखादों हो आंहा नोंसोर सिनायमोननि मानसिजों आरोथ' आंखौ बेयाव लामा सामा बिदि बेंथेना नोंसोरो मोजां खालामाखै दे नोंसोरखौ पुलिस स्टेशनाव लांगोन आङो ओमफ्राय जेलनि हाबा जाहोगोन आङो जोंलाय जेलावलाय मानो थांनो दरखारब्रा जारौ बार जानोबा बे लामा सामायाव बार जाबानोथ' जाबाय बेरायबा जोंलाय मा खालामनायनि जेलाव थांनोरा ओइ जारौ देब्रा वाट्सएप नाम्बारा हरदोना थाबनो हाय हेल' रायलायनोसै एसे नोंसोर बेबायदि मानिनाय नङाना बहा आरो नोंसोरलाय गुबुनफोरजोंसो खारफालांला बायोब्रा दे एथ' मोजां बर' सेंग्राखौनो फसाया नोङो आयौ मासि गोसोफ्रा आखिलाय जाम्बा आसोलफोर हिनजावजों बेबायदि सोबा जाबायनालै थोद सुबाद नोंलाय मा हिनजाव सासेखौनो बोनो हाला नामाब्रा नोंलाय बोहैदोब्रा नोंसोरखौ दा सासेनो थावख्रि गिदिंहोजोबगोन आं मिथिदोंना आयौ जारौ गावदोंआलाय मासि रागाब्रा ओइ डार्लिं हो नों आंखौ डार्लिंसो होनबावदों ओइ दुस्थ मोख्रा ए आंखौसो मोख्रा बुंबावबायलै हिनजाव एदावनो जायगा मोनाखै नोंसोरो सिख्ला एदावनो जायगा मोनाखै जोंनो नोंखौ एसेबां फसायबाय बेखौ एदावनाय बुङाब्रा जारौ आइ नोंसा न'आव बिमा बिनानाव बिब' गैया नामाहाय आंथ' आइ नोंखौ गोसोथोबायलै जारौ बे तेरिथ' आयौ फाग्लिया मोनसिगोनथ' नोङो आया मासि बोलोब्रा बेनावलाय सिख्ला एदावग्रा ओइ माथो मानसियालाय बोरै रलाय आं थांनि बिखौ ओइ आसोल सिखात जाम्बा हिनजावजों बिदि बुजायो नामा रा सिखातलै आखायाबो सिख्ला एदावनो जायगा मोनाखै बिसोरो हो ओइ पंगा लादों नों जोंजों होलै आसोल अबेनि दुगिबावलै बा ओइ नोंसोर आंनि लामायाव दाफैसै मिथिदों नङाबाथ' दा खोथाया बोरैबासो जासिगोन नोंसिनाबो आंखौ एदावग्राहाय बिसोरो ओरैनोबा आंहा लेट जालायलांबाय बिनि सायाव बिसोरबो डिस्टार्ब माखासे मानि थथ' फैयाबाबो आं बिनिफ्राय थाबायनानै थांसै र' लामायाव सोरनिफ्रायबा लिफ्ट लालांसै रथ' जारौ आरो मानिबावा नोङो जोंनि मानसिखौ आखाइ थिखोदों नोङो ओइ ए मा खालामनो नागिरदोंलै नोंसोरो हो सोर नोंसोरलाय जों जायखियानो जाया माने ओइ आसोल गावबागाव लामाजों थां जोंनि मामलायाव फैदेरनालै बेथा आरे अखाफोर नों माहिर बिसोर नायनाय आंखौ बेसेबां परेशान खालामगासिनो डिस्टार्ब खालामगासिनो नोंसोर साला सिख्ला एदावनो बेबायदि लाजियासै दा जाम्बा जोंलाय मानो लाजिनांगौ जाखो दे बे सिख्लानाव जोंसो सिगां नोजोर होग्रोदों मिथिबायना नों थां गावबागाव लामाजों ओइ भाइ बेहाय जेबो जायगा गैला दे नों थांदो आरे ओइ अखाफोर नोंलाय माथो मोनायाव हारसिं फैनांगौ दे हो नङा माहिर आं हारसिं मानोना ए बेथा ओइ बेबायदि मानिबावालै बेथाया बियो अबेनि हिर'ब्रा बेलाय सिरि था नोंसोरो आरो बिनिफ्राय ओंखारलां गोख्रैनो जोंखौसो दम मारिबावदों मा खालामदों नोंलाय हो ओइ सिखार औ माहिर थेंक गड माहिर नों बेयाव फैबाय नङाबा बिसोर आंखौ जोबोद माने मा जादों जानाय नंलागोनलै आसोल सेसलै जानाय नंलागोन माथो नायबाय थाखोब्रा मानसिया दा बांगोनलै थ'दो खारखादो नोंसोरलाय फाग्ला मा नायबाय थाखोब्रा बिसोरखौ माबानो हाया नामा नोंसोरो खारदो जानाय नंलालै बेहा थाथों बे फाग्लाफोर बहा खारखोब्रा आंखौ गारनानै शाला आंखौ फासायलांबाय नोंनि लोगोफ्राथ' खारबायसो हनै शाला मा सिस्टार नोंखौथ' मा सिस्टार ना ओइ अखाफोर अब्ला माथो मोखां नायबाय थाखो बेखौ हो शालाखौ नाय सिस्टार बेखौ थिगसे सिन्दुर फुना होबावलाय बेफोरबायदि मानसिफोरखौ देन सिख्ला हारसिं मा नुखो बेफोरबायदि एदावनाय सनमान खालामनो रोङिखौ माफ खालामदोलै सिस्टारमोन आंजों एसे गोरोन्थि जाबाय बे लोगोफ्रानो फाग्लाफ्रानो बिराद माबा बिसोरनो माने ओइ बेथा नोंथ' ओरैनो गखाला औ अखाफोर नों जेबो टेनसन दालासै मानोना जोंहा हनै बाजैयाथ' पुलिसावसो खाबाव मा नंगौ नामा हे पुलिसावसो थैबायलै बे थायोबा सिस्टार दाबायदियावथ' टट'बो मोननो नागिरा नों मानोथो हारसिं फैनाय बिथिं ओमफ्रायथ' अखाफोर नों बहा थांनायमोन हो मा नोंसोर सानैजों सिनायलायो औ बाजै माने बियो औ आं माने सासे लोगोनि बार्थडे पार्टियावसो थांदोंमोन हाथरखिनि आरो नोंखौबोथ' आं लोगो मोनो ना
सम नों जे आंखौ माने बे बोरै बिदि जानो हानांगौ दे बाजै नों गोरोन्थि बुजिगोन दे नों साननाय बायदि नङा नोंथ' आंखौ मानो गियो देनाय ओइ मेहेर बेथ' हाथरखिसोना हो हाथरखिसो बियो नों जोंखौ सिगिबाय थानो नागिरोलै हाथरखि आं मोनथिगौ नोंनि आत्माया जानो हागौ सान्थि मोनाखै ओइ मेहेर नोंलाय बेयाव मा खालामखोब्रा ओरै फैना मालाय बिसोरजों गावसोर मोनथिलायगौ हाथरखिया जों थांसै फैदोखै बेनिफ्राय नों मा जाबाय थायो आंखौ नुबा बुंनायसाय बारे बारे आंखौ नुबा गियो नोङो नाय नों आंखौ सिगिनो हाया दे बेबायदि आं एसेबांबो गिग्रा नङा जोंथ' नोंखौ मानसि साननासो बासायनो फैदोंमोन दे हेल्प खालामनो नाथाय नोंथ' बुहुदसो ओंखारबाय बुहुद मा सोर भुत जाखोब्रा नोंसो जायखौ एदावदों बेथ' मानसि नङा मा थैबायलां बेथो गोजान था नों जोंनि मेहेर ओरै फैब्रा ओइ बाजै नों साननाय बायदि जेबो नङा बियो मानसिसो अखाफोर बियो बाजै नोंनि बाजै अखाफोर औ बाजै मोजां खोनासंग्रोलाय औ आंथ' मानसिसो नों मानो बिदि खोथा बुङो आंखौ नुब्लानो मा जामारदों नंखायना नंगौब्रा मेहेर हो मा नों होननाया सैथो नामा एकदम 100% सैथो बाजै बियो हाथरखि नङा अखाफोर मारसो नाथाय बेनो महर बेनो मोखां बोरै जानो हागौ दे बे मेहेर खोनाफेरा नुफेरा माबोरै जानो हाखो बेफोरो हा माने जानायाथ' जायो र' नाथाय टिभि श'फ्रावसो माने सिनेमाफ्राव मुभिफ्राव बाट रियेल लाइफआव नोंसोर हाथरखि बुंबाय थायो सोर बेलाय हाथरखियालाय माहिर नोंबोथ' बुङोमोन ना हाथरखि आंथ' फोथायनोनो हायासै नंगौना नङा जाखोलै बुहुमा बिदिबो जाबावलायसै आरो दाना सेम टु सेम महर मोखां गासैबो एखे सोर मार हो माने बोरै एखे बिदि उसिफिनखो दे ओमफ्राय उसिफिनबाबोथ' बे माला देरस्लाबनांगौ दे जायखियानो जाया मानो दाथ' माने फोथायनोबो गोब्राब मोनलायलांबायलां आरोथ' रायलायनायनि जायगा थिग नङा बियो जों न'आव थांग्रोनांगोन नाथाय थेंक इउ स' माच नोंसोर दि राइट टाइमावनो फैफ्लांबाय बेहाय नङाबाथ' माहिर बिसोरदि माबायदि दुथां सुबुंमोन ना दे नोंखौ आं न'आव दोनना फैनोसै आरो बेबायदि सेफ नङाथ' सिख्ला मानसिया एथ' हराव बेबायदि बेरायनोबो नाङाना नोंखौलाय मानोथो फैनो थिननाय बेबायदि नङालै आंथ' थाब फैनो सानदोंमोन नाथाय एखेबारे लोगोफोराबो लाखिबायना बोथोराबो दसे गाज्रि जाब्रबबाय ओमफ्राय नेनायावनो दसे थानानै फैबाय आङो थ'थ'बो मोनगोन सानबायना एसे लेट जादों ओजोंनिफ्रायनो ओंखारनाया लोगोफोराथ' थानोसो थिनबायमोन नाथाय उफाय गैया आंहा आइयाबो रागा जोङो नालाय बिरादनो थाब फै होनखादोंमोन आंथ' रायजाखासिगोन जेनेबा दाबो दे जेबो नंला दाबो ओमफ्राय न'आव दोननानै फैनोसै आं मोजाङै मोजां दाथ' बेफोर जानाय जाथायखौ मिन्थिब्लाथ' आइया आंखौ न'निफ्रायनो ओंखारहोबावनायसो नंलादां आदायाबो बाजै आं माने बेखौ दोनहैनोसै नामा न'आव जों ओजों दोनलांग्रोनोसै बेखौ ओमफ्राय थांसै ने आंथ' आरो रावानो ओंखारला हाथरखि बायदिथारलै हाथरखियानो ना बियो मारै फोथायनोब्रा मेहेराथ' जाम्बा जाखाबाय बेलाय बिदिनो हाथरखिखौबो नुलाबायखायोना मोजां मोनोना बेथ' नाथाय आंल' नुमारो ना मा जाखोबा मानसिबा नंगौना नंमारा ओइ बाजै हो मेहेर आं बुंदों बेखौ दोनलांग्रोनोसै नामा बाजै ओमफ्राय थांसै ने नों दोनलांदो मेहेर बिखौ ओमफ्राय नैबे मानसिखौ आं मोनसे गावनि आसलि जायगायाव दोनलांनानै थांसै न'आव नों बेखौ दोनलांग्रोदो दे आं थांथ'ला मेहेर नोंजों माने नों बेखौ दोनलांदो आरो ना हारसिं जागोन ना ओमफ्राय मा नों बिसोरखौ केस होनो सानदों केसआथ' आं बेफोरबायदि होलायला नामा बेखाराव आं बेफोरबायदि झामेलायाव गोग्लैनो सानाखै पुलिस थानायाव थांलाय फैलाय नांथ'लादां माहिर बेफोरबायदि मानसिखौ डाइरेक्ट केस होखाना दोननांगौलै अब्लासो बुजि मोनगोन बिसोरो गावसिनि दायखौ दा हमनानै ला बायसान्स नोंजों माबा मोनसे खालामोमोनबा बिसोरो माबाफोर जेन'बा प्रब्लेम गिदिर जायोमोनबा बेखायनो बेफोरबायदिखौ इगनर खालामनांखाया बिसिना न'आ बांद्राय गोजानबो नंखायालै मेहेर आं दोनलांना फैग्रोनोसै होमबा दे बेखौ जागोन दे मेहेर आरो माथो ओमफ्राय केस फाइल होनानै दोन बिसोरखौ अब्लासो जोंबो माबा मोनसे एक्सन लानो हागोन बेथ' मानासो खालामबाय जायखिया बिसोरखौ अब्लाबो थानायाव लां बाजै आं बाखि गाबोन रायलायफैगोन जागोन दे ओमफ्राय गिनाङा दै गिनाङा मोजां दोनैना फैबानो जाबाय आंबो गिया दा बेखौ लानानै थांसै आं आसलि जायगायाव जोबोद गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो माने दे होमबा ना
दोना फैदो मेहेर बिदिबा बिखौ गिनाङालै बाजै जेबो नङा नों आंखौ दांनायनाय आं मानसिसोथ' बुहुद नङाना बाजै जुदि नों गियोबा आंबो माने जमा थांसैब्रा ने नाङालै आं हारसिं थांगोन ने हारसिं माने आं दा मानसि लेंहरनोसै नों बेखौ दोनलांग्रोदोल' जायखिया बेखौ लानानै उरनथिउ थांग्रोदो थां दे होमबालाय माब्लाबा लोगो मोनफिनसिगोन लोगो मोना हा औ लोगो मोनगोन मानो मोना जानो मेहेर लांदोलै जोंहा दे होमबा बाजै ओमफ्राय जेबो प्रब्लेम जामाराथ' बाजै माने आं थांग्रोबा नङाबा आदाजों आंहाबो रायजालाय लांगोन ना मानो बेबायदि गारबोनांगौ होननानै मेहेर आं गिलाबायो नामा जाम्बा साम्बानो दे होमबा ना आं बे मानसिखौ लांग्रोनो दे होमबा ना हाथरखि अखाफोर बिदिबाथ' दा मोजां मोजां सफैबाय न'आव ना नाथाय नों गैयामोनब्ला माने नों फैसना मोनबा नोंसोरो मादि जाबावगौमोन बिसोरथ' ओरैबायदि अख्रा ओरैबायदि गुन्दा टाइपनि मानसिखौसो लोगो मोनबायमोनलै बेखायनो बारा हारसिं हाला ओंखारनाङालै नङा आंबो ओंखारनाया ओंखारखाया बारा हारसिं हालानो बहाबाफोर थांबाबो माने जुदि मोनाद्रायोबा थाबोनांगौ लोगोफोरनावनो बा न'आव फन खालामनानै खिन्थाबानो जाबाय बेबायदि हारसिं फैनालै मालाबाबो दाफैसै बिदि बेनोथ' आंबो बिदि खालामखाला आरो माब्लाबाबो दाथ' हरबो जाबाय आंबो ओंखारसै बिदिबा ओमफ्राय नोंबो थांदो दा आन्टिया नोंसिना परेशान जासिगोन ना माने सानसिगोन बे मानो दाबो फैयासै जुदि नों खिन्थाहरासैबा खिन्थानायाथ' आंबो खिन्थाहराखैमोन आइनो आं लेटथ' जाखाबाय रायनायाथ' रायजाखासिगोन नालाय आदा थाबाथ' बांसिन रायजाबावगौमोन आङो लोगोसेथ' ओमफ्राय नोंखौबो बिराद खस्थ' होनाय जाबाय न' दसेनो मानि खस्थ' बेलाय जेबो नङा सोरबा जुदि प्रब्लेमाव दङबा बेखौ हेल्प खालामनायालाय जोंनि माबाखाना मानसिजों मानसि नायनानैलाय बोरैथो थालायखो दे ओरैनो बाखि जेबो नंला जि जाबाय जाबायसै आरो नेक्स्ट टाइमनिफ्राय एसे मोजाङै बि केयारफुल थाबानो जाबाय माने मा जायो मा मायो जेबो गेरेन्थि गैया न' दानो बेबायदि मुसिबत फैबायमोन नोंनावबो औलै बिसोर बिदि माबा आंखौ जानला मोनला माबायामोनबा लोगो मोनामोनबा बिदि मानसिखौ बिदि जाब्रबथाय जायामोनबाथ' जेबो प्रब्लेमानो जानाय नङामोन बुहुमाव मानसि मोजांबो थायो गाज्रिबो गोबांबो थाखायो दा खायसे खायसे थारैनो रावखौबो राव सिनायनो हाया न' मोजाङा जेरै नोंबायदि जाय प्रब्लेमनि समाव मदद खालामो दे होमबाना आंहाबो बिराद लेट जाबाय बाजैखौसो लांफैखादोंमोन आंथ' बे थांसिगोन दायो न'आव ओमफ्राय नों हाबफैजागौमोनदां सिङाव फैदो दसे नांथ'लालै नांथ'ला हरबोथ' बोरै हाबबावनो दे मालाबा फैनोसैलाय मालाबा फैगोन दे औ जागोन दे होमबाना अखाफोर ओमफ्राय मायो नोंनि नोमबाजै आंखौ नुनानै मानो गियोथाय मा जामारामोन बे हाथरखि मानो बुंबाय थायो नोंसोरो हो मा प्रब्लेम जाया जेनेबा माबाफोर उसुबिदा दङ नामा जे नोंसोर बे मुंखौ मानो लाबाय थायो आरोथ' आंखौ नुनानै नोंसोर मानो बिब्दि बुङो आंना गाज्रि मोननाङा जेन'बा आं सोंनायखौ आं गोसो सिङाव सानबाय थायो नालाय नोंसोरबो आरो बिदि रिएक्ट खालामो आंखौ नुब्ला बोरैबा नाङो आंखौ आंथ' दा मा बुंबावनो नोंखौ जायखिजाया माने एसे जोंनि लोगोजों नोंनि महरखौ एसे सेम नुयो नालाय बेखायनो बिदि बुंफ्राङो आरोना अखाफोर आयै लाजियासै नोङो हा बार्थडे पार्टि ना मा जानो थांनो लोगोनाव होननाया बेनो जाबाय नोंना लोगोआ माथो सेंग्रा गैया होननाया बे सेंग्राया बबेनिफ्राय फैखो हा आयै हा माथो नोंलाय दोनबो जाबावलायदोंसोलाय बेजोंलाय नङा आयै नों गोरोन्थि बुजिबाय बेथ' आंखौ ओइ सेंग्रा नों लाजियासै बा इसेबां दम नों दोनबो लायबावदोंसो हा आंनि फिसाजोखौ नों ओंखारलाय बिदि नङा जेबो ओइ सेंग्रा फाल्थुक साला फाल्थुक सेंग्राफ्रासो बेफोरबायदि मोना गुनानो सिख्लाजों बेरायो हानाय जाथि जुथिनो आयै नायनायावनो नुखाथारो मानसिखौनो मा होनखो आन्टि ओइ सेंग्रा आंनि फिसाजोखौसो फथायनो हागोन बायदि सानदों नामा नोङो हा बेबायदि जाया नोंथाङा आंखौ गोरोन्थि बुजिबायलै आन्टि एकदम सिरिथा नोङो साननाय बायदि जेबो नङा मानसियानो गारि बाइक साखावग्रा नुखायो बिनिफ्रायथ' सिख्ला लाबथिंना बेरायनो माने हागोन बायदि सानदों आंनि फिसाजोखौसो मोनदों नोङो ओइ सेंग्रा गोख्रै ओंखारलां नोङो आरोथ' लाइन मारिनो साननोबो नांखाया आंनि फिसाजोखौ मोनथिबाय आया मा होनगारगारखोलै नङाबा खोथाया बेलेगसो जागोनहाय मोनथिदों ना सेंग्रा गथ' मा बेलेग जानोब्रा आन्टि आरो नों मा बुंलाबायखो आंखौ आं बेबायदि नङालै
ओइ अखाफोर मा बुंलाबायदोंलै नोंनि नोमाया आयै बे आंखौ हेल्पसो खालामदों हेल्पसो अनला सानला थांगोनथ' नोंबो बेटि बेरायनो थांगोन आरो मा हेल्प खालामदों बेलाय हा मा हेल्प जालायखो आं नोंनि नोंसाजोखौसो दोनबोदोंलै आंखौ बेफोरबायदि बुंलाबायनाङा जानला मानलानो ए आंनि फिसाजोआ नों दोनबोआबा लामाखौ आन्दायगौमोन नामा हा न'नि लामाखौ आन्दायगौमोन हाबाब दानि गथ'फोर होनबाथाय बे खायसे माखासेया आंनि फिसाजोखौसो नों बदनाम खालामनो थाखाय नों बेफोरबायदि खालामनो सानदोंना सेंग्रा गाख्रे ओंखारलां आंनि न'निफ्राय नङा आयै बे आंखौ मददसो खालामदों होनदों लामा ससेयावसो लोगो मोनदों दा बे आंजों थाङाखैना ओजोंहाय बांद्रायबायलै नोंना आन्थि बांद्रायनोहाय नोंनि दमफोरखौ गियाहां आरो दा बाराखौबा नोमा नोम्फानि नाम्बारा हर खोन्थाहरनि आङो फिसालाया बहा बेरायदिंगासिनो हा मोनसेथ' नोंसाजोखौ मददसो खालामदों बिनि सायाव मदद खालामनायनिया बेनो जाबाय हो नामा आंनाबो डाइरेक्ट खोथालै नोंसाजोखौसो दिनै आं हेल्प खालामदों नङाबाथ' माखासे गुन्दा माखाया बेखौथ' आरो मा बुंबावनो आरोना मा नोंसाजोखौ गाज्रि मानसि गुन्दाफोरासो लानानै थांगौमोनलै बेहाय नों आंखौ नंखाय बाखाय इल्जाम दाहो दे आन्थि ए आयौ हाबाब नों बायदिसिना खाहानि बानायबानो आं फोथायगोन नामाहाय हो फोथायगोन गावनि दायनिफ्राय बारग'नो सानदों नङासै नोङो बांद्रायखौबा दामजा होगोनहाय आं मानसिफोर लिंनानै मोनथिखा सेंग्रा गोख्रै ओंखारलां आरो दिनैनिफ्राय आंनि फिसाजोजों नुनो मोना नोङो नङालै आयै थारैनो बे सैथोखौसो बुंमारदों आंखौसो माखासे गाज्रि मानसिफोरा लोगो मोननानै जोबोद बायदिसिना माबा माबि बुंलाबायदोंमोन आरोथ' आंखौ हेंथा होबाय थादोंमोन ओइ आन्थि खोनासंनो आन्थि माबा सैथोखौ खिन्थाबाबो ओइ आन्थि सेंग्रा मोना गुना सिख्ला लाबथिंनानै बेरायग्रायालाय बहाथो मोजां जाबाय बायनोसै मोनसेथ' नोंसाजोखौ मदद खालामबाय बेबायदिसो ना आन्थि आरोथ' खोनासं सिख्ला लाबथिंना बेरायनो दरखार गैया आंहा नोंबो बेटि हा मा दरखारमोन नोंहा बेजों फैफानो हा आंजों हले बेबायदिया सोलिया दे खिन्थु गावनि फिसाजोखौ गोसोथै सानखोना माखोब्रा आंखौलाय बयफ्रेन्डसो सानखोना माखो बेबायदि दरखार गैयालै आंहा आयु बे बोरै जानो हाथावगौ दे आं हाथरखिखौ नुदों मिहिराबो नुदों नाथाय हाथरखिखौ नुनानैबो बे हाथरखिया हाथरखि नङा बियो हाथरखिनि हमसोकोल सोरबा अखाफोरसो हे आफा इसोर बुहुमाव मा बिब्दिबो जालायो मुभिफोरावसो नुयोमोनब्रा आङो थुनथुलिया नाथाय आमना जामना जायोब्ला हाथरखिजों बै दुप्लिकेटजों एकदम हाथरखियानो हाथरखिब्रा बियो माबोरै फोथायनो हानो दे सिमां बायदिबो मोनलायो बेखौ नुबा बिखाया खें मोनलायदों आंना ओइ थुनथुलि थोद जाम्बि गावहा मा सानबाय थाखो आंखौ गारनानै गावनि फिसाइखौनो बागदावबायलै थोद जाम्बा बिदि सिगियो ओमफ्राय मानसिखौ आइया मा जाखो ओमफ्राय सिगिनायसो नुबाय माबा थोद नोंनाबो बांद्रायथारो दै सान ओरैनोबा मानसिया बागदावना दंखायो आरे जिउ माथो जालायखो जेन माबा बुहुदसो नुनानै फैनाय थां माथांनो फंबायखौ लायनो थिननाया बोरै जाखो माथो गावहासो थाबोबाय मोनथिगौना सान मा जादों लामायाव जों फैनायानो फैखाबायमोन मिहिरजों आंजों मिहिराबो आंखौ लायबायमोन ओमफ्राय दाना लामायाव ना औ मा जाखो ओमफ्राय लामायाव मा बुहुद लोगो मोनदों नामा थोद नोंबो माबा ओरैनो गिखादों आं गियाखै एसे बोरैबा मोनखादों जाम्बि मालानिफ्राय बुहुद खिग्रा जाखो नोंलाय मा लोगो मोनबो ओमफ्राय जे नों बोरैबा बागदावलायनाय आरे सान दालायथ' आं एखनबा बुङोमोन ना नोंखौ दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दिनै भिडिअआ एसे गुसुं जाबाय लोगोफोर अब्लाबो नोंथांमोना बेखौनो नायसाबथ'दो जों बानायनाय कार्टुनखौ बायग्रोनांगौ नालाय लोगोफोर मैया बायखांनानै दाना मा जाखो सानसेनो फैसायानो दाना लांफिनजोब्बायलै मोनसेबो गैला आरोखि ना एकदम बोसोरसेनि बायखानायाबो सेस जाजोबफिनबायलै आंना जेबो इउजखौनो खालामनो मोनासै मैया जेनथेन भिडिअ मोनसेल' खालामनो हाबाय मैया बायनायजों ओमफ्रायथ' दा गैला लोगोफोर बोरै जिर' बायदि जाफिनबाय आरोना माबोरै जाखोथाय हमनोनो हायासै माथा गरम जाजोबलायबायलै हारसिंनो एबाबो लग आउट जाबाय ओमफ्राय दाना लगइन खालामफिनबाय फैसायानो गैला दानाबा बेफोरबायदि प्रब्लेम मोनसे जाना होलायबाय आरोना आंजों ओरैनोबा भिडिअखौनो बानायनो हाखायाखैमोन बिनि उनावथ' बायनायाबो लससो जाबायना लोगोफोर मानो बिदि जायोथाय आंजों दिनानो खाराब सोलिगासिनो दांलै बे मान्थआथ' फार्स्ट स्टार्टिंनिफ्रायनो गाज्रि जाबाय आंना
गोसोआव जोबोद दुखु मोनदों आरोना एथ' बुरजानि बायनानै मानो थायासैथाय खेबसेखौनो इउसखौनो खालामनो मोनासैलै बोरै हारसिंनो दानानै लांफिनखोथाय बुजिनोनो हायासै आङो बायनायनिबो जेबो माबायानो थायासै लोगोफोर भिडिअखौनो खालामनो हायासैबा अब्लाबो जेनथेन जों नाजाफिनगोन लोगोफोर दे होमबाना दिनै भिडिअखौ गोलाव खालामनो हायासै जाहोना बेनो लोगोफोर फैसायानो दाना लांफिनजोब्बायना अब्लाबो जों लाबोगोन लोगोफोर बयनिसिमबो लाभ इउ भिडिअखौ नायनानै जायफोर मोजां मोनदों लाइक होबानो जाबाय आरो मोजां मोनाबा माथो बुंबावनो दासान्दि प्रब्लेमजोंनो एकदम फेस खालामनांगौ जागासिनोलै लोगोफोर दे होमबाना बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय आरोबा बायफिनबाबा फैसायाबा थागोन ना थाला बुंनोनो हालालै लोगोफोर सानसेयावनो जुदि बिदि एथ' बुरजा बायनायखौनो दानानै लाङोबा बोरै माने सोलिबावगोन दे बिराद बोरैबा आंनाल'सो बिदि जाखो ना माखोथाय हमनोनो हाथारासै दे आरो सान इसोर दङना जोंखौ जानो हागौ माबा मोनसे आनजाद नायगासिनो दांलै ओरैनो गाज्रि खौरां दाख्लैफोर जाबाय आरो बिदि जाबावबाय जोंजों मा जागोन बुंनोनो हाला आरो जेबो बेनोथ' थुनथुलि माथो खालामबावनो ना